खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दायो नै जोङो फुङावनो ओंखाम जाना लाग्रोनो नागिरदों आरोना एसे बेरायहैनो नागिरदों नालाय ओंखाम जाना लाग्रोनोसै बिनि थाखाय एसे माने जायगाखौथ' नोंथांमोना मिथिखागौ दार्जिलिंनिखौ माने एसे खस्थ' आरोना थाबायनाय मानायफोराव ओमफ्राय थाबायनायाथ' थाबाया एसे माबायाव मोनहैबासो थाबायनांगोन दा थांनायाव जों गारिजोंसो थांखागोन नालाय ओमफ्राय दा जों ओंखाम जाना लानो नागिरदों आरो बयबो नै बिथिंजा आब' संगिता दङ बिथिंजा बिथिंजा लोगो दङ ओमफ्राय जाना लाग्रोनोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो भिडिअखौ जेसेबां हायो मोजाङै लाना देखायनो नाजानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा ओंखामखौ जाना लाग्रोनोसै आरोना जानोसै जों दायो ओंखाम बिथिंजा नै आलु फ्राय बे दालियानो दांना दालि ओमफ्राय नै पटल आलु ओमफ्राय जाग्राफ्रा नै नायथाराहाय एसेबो भिडिअ लानायावनो सिस्टर अंडा करी देरी होगा ओमफ्राय दाउदै बिहरदों जोङो नै ओमफ्राय आङो एसे नोंथांमोननो नै इथिंनिफ्राय भिउखौ देखायनो र' नै बांद्राय मोजां नुनाय नंला खुवा खुनायनो दायो जोङो बेरायनो फैदों आरोना ओमफ्राय फार्स्टआवनो नै जोङो हटेलनिफ्राय ओंखारबोनानै जोङो नैखौ मोनफैखाबाय आरोना बयबो गाखोलांजोब्बाय गोजौजों ओमफ्राय आं लसै औ र' नै आब'आबो मोनहैबाय नै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ नै बिराद मोजां नुहुरदोंना बेनिफ्राय बे खाथियाव थांना देखायहैगोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नै ओरैबायदि समायना नै जों भितराव हाबहैथ'वाखैनो माने ओमफ्राय मा होनो नोंथांमोनाबो फैथार खनसे ओरैबायदि समायना जायगा आयु आं थांनोसो बाबाय आं नायलाय जि समायनाखा आयु नैथिं फैनाय ना बिबार बागान दङ नै ओमफ्राय ओरै थांसै फैदो मोजां जायगा नों मा ब्लग लानो नागिरदोंमोन मोजां नुदोंना लोगोफोर बिराद मोजांखा बिराद मोजां ना भिउफोरा जि मोजांखा चलो मोजांखा फैनानै जायगाफ्रा बिराद मोजां बिथिंजाबो भिउफ्रा बिराद मोजां आरोना नोंथांमोनाबो जै फैबाय माने गालांनो बागोन आरोना माखासेयाथ' फैफेरखाबाय जानांगौ जायफोरा फैफेराखै खनसे फैबानो जाबाय बिराद मोजांखा जायगाया आयु ओमफ्राय माने जोंनावथ' बिराद गरम ना ओमफ्राय दा बेयाव माने एसे माने बांद्राय एकदम खोखो गोजांनाय नङा खिन्थु आङो फैग्रायाव मोनाबिलियाव एसे गोजांनाय मोन्दोंमोन आरोना मैया फैनायाव जोङो ओमफ्राय नै दायो जेबो मोनाखै नै होमबाबो आं लाखादों आरोना बांद्राय जुदि गोजाङो गानना लानो होननानै लाखादों आरोना हेल' गाइस बेसेबा गोजौआव गाखोनानै हेल' गाइस होनगासिनो नै भिउखौ लाफैनाय जि मोजां ओंखारदों नायफैनाय ओरैहाय ओरैथिंजा खुवा खुबाय नालाय एसेना बांद्राय नुनाय नंला खोमा मोजाङै mau sang nengah abo sang kita abo
बेसेबा मानसि दंखायो बेरायनो फैनायफ्रा মুখগুলো কালো কালার আছে জানো जायगाफोरा नै लोगोफोर मा खालामबावदों फट' लाबावनो दे लानोबो लादो Sih Dana. दाथ' नै जोङो बेरायबाय आरोना बेयाव बेरायथावनाय जायगा दंमोन नालाय नोंथांमोननोबो जेसेबां हायो देखायनो नाजाबाय बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो ओमफ्राय गुबुन मोनसे भिडिअजों नोंथांमोनखौ आरो थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो आरोना नोंथांमोना स' बेखिनियानो बाय बाय बयनिसिमबो